दामफुलबिल दखरा एबसुआ सीईटी थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो जीटी कनकेशर नार्जारी सोलोंथाइ जावरिखां बान्था होदों। कक्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय रामफुलबिल दखरा एबसुनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा 2024 इं मायथाइनि सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सीईटी थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे दखरानि बेन्दोंआव जीटी मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो जीटी कनकेशर नार्जारी सोलोंथाइ जावरिखां बान्था होनाय जायो। जनता फरायसालिमानि सावराय नब्लाङाव खुंनाय बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिजों लोगोसे कक्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया। दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिनि सिगाङाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि बिथांजों लोगोसे रामफुलबिल दखरा एबसुनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्ममोनहा मा बुंदों फै मिन्थिना लानि। दिनै रामफुलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायजानाय जीटी कनकेशर नार्जारी जावरिखां बान्था जायखौ बिथांमोना मेट्रिकआव एबा देग्लाय बोसोरनि जाय फरायसाफ्रा HSLC आनजादावहाय बर' बिजोंनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों आरो बिथांमोनखौ बिथांमोनहा बेयाव मान बावदों। जनता कलेजनि बे कनफारेन्स हलाव बिथांमोनहा गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै दिनै बेवहाय मान बावनाय हाबाफारिखौ लादों आरो बियो दिनै मानगोनां गेदेमा कनकेशर नार्जारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो बिथांमोना बर' माहारिनि जाय गेदेमा हिसाबै दैदेनगिरि हिसाबै जिहेतु बिथांमोना सोलोंथाइ एबा बर' हारि माहारिखौ जावरिखां होनो थाखाय बिथांमोनहा बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दादोंमोन आरो बिनि थाखायनो दिनै रामफुलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव बिथांनि नेरसोन हिसाबै दिनै फरायसाफोरखौ थुलुंगा होनानै आरोबाव जाहाथे जोंनि इयुनाव बर' माहारिया दिदोमै आरो मैखोमै गुन गोनां आरो आदब सोलोंथाइ लानानै जाहाथे जोंनि बर' हारिखौ एबा माहारिनि गासै जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय आरो गुबुन गुबुन समाव बायदि दिनैनि जे सुबुं धोननि जे आंखाल बेखौ सुफुंनो थाखाय दिनै बे मोनसे सम फैबाय। बर'नि गेजेरनिफ्राय जोंहा गोबां सुबुं धोननि आंखाल दङ आरो बेखौ लानानै सुफुंनायाव दिनैनि फरायसायानो इयुननि गासै बे आंखालखौ सुफुंजोबनांगोन। दा बिनि थाखायनो जोङो बेवहाय बाहागो लानानै आरो दिनैनि बे उथ्रिसारनाय बरायजानाय फरायसा बिथांमोनखौ जों गाहाम हामलायथि बावहरो आरो बेजों लोगोसे जायफ्रा दिनै आसामनि गुबुन गुबुन CBSEनि फरायसालियाव फरायनाय दिनै बिथांमोनाबो रिजाल्ट मोनबाय आरो दिनै गासै हायार सेकेन्डारि मेट्रिक आरो बेसेबां बिथांमोना दिनै उथ्रिसारबाय जाहाथे बयबो जोंनि बड'लेण्ड ओनसोल बा आसाम नाङै इन्डियानि गेजेराव बिथांमोना राफोद सुबुं धोन जानो हायो। बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम बिथांमोननि थाखाय जों मोजांखौ हास्थायनानै खामानि मावलांगोन। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फरायसाफोरखौ मा मेसेज हरनो सानो? दिनैनि जे मोनसे मान बावनाय हाबाफारि आरो जाय फरायसा बिथांमोनहा दिनै 9, 10 एबा गुबुन गुबुन थाखोआव फरायगासिनो दङ बेयो मोनसे मोजां सम जे बिथांमोनहाबो दिनै जायफ्रा बरायजादों एबा जायफ्रा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारबाय बिथांमोन बायदि नैबे गोदान फरायसा बिथांमोना जायफ्रा फरायगासिनो दङ बिथांमोना गोथों लामा लानांगोन आरो समाजनि गुबुन गुबुन बेरेखाखौ बिथांमोना एरायनांगोन। जेरै दानि समाव फेग्रा मुवानिफ्राय बिथांमोना गोजानाव थाथारनांगोन। जौ बिरि सिगारेट थांखु आरो लोगोसेयैहाय ड्राग्सनि मोनसे गाग्लोबनायखौ एरायनो थाखाय बिथांमोना अरायसम दिनै नाजानांगोन। बिमा बिफानि बाथ्रा लानानै खोथा मानिनांगोन, फोरोंगिरिनि खोथा मानिनांगोन, समाजनि जे गोथों लामाखौ बिथांमोना हान्थिनांगोन। बे गासै फरायसाफोरनि सायाव जों आसा खालामो जे दिनै समाजा गोथों मोनसे गेरेमसा माहारि दानायाव बिथांमोननि बेबादि गोथों गोसो आरो साननाय हनायखौ सहाय मोनगोन होननानै जों मिजिंथियो। जोङो रामफुलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो 2024 इं मायथाइनि सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारना जोंनि रामफुलबिल दखरानि सिङाव बा रामफुलबिल दखरानि सिंनि बे मेट्रिक आनजाद पास जानाय फरायसाफोरनि गेजेराव जोङो गोजौसिन जीटी मासि एबा टप 10 जोङो सायख'नानै गेदेमा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेशर नार्जारीनि मुङाव कनकेशर नार्जारी सोलोंथाइ जावरिखां बान्था गथायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन जनता फरायसालिमा सेरफांगुरियाव। दा बे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि सार।
बेजों लोगोसे बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि सार। आरोबाव जोङो मोननो हाबावदोंमोन जर'खा आलासि महरै जोंनि दतमानि मानगोनां बिअ भुमिधर बर' सार। दा बिथांमोना दिनैनि बे जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि फरायसाफोरखौ थांखिनानै आरो बेयाव नुजानो हानाय जोंनि दिथागिरिफोरखौ थांखिनानै गुन गोनां सोलोंथाइ लानायावनो जा, जिउ दानायावनो जा, समाज बिथिं जानायावनो जा, हारि दानाय बिथिंनि सायावनो जा गोबां बिथिङाव गोसोआव लानो गोनां माखासे बाथ्राफोर सुबुरुनफोर जोंनो होलांबाय। आरो जोंबो रामफलबिल दख'रा एबसु हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों जे दिनै जों गुन गोनां फरायसाफोरखौ देग्लायबो जोङो टप 10 सायख'नानै जोङो बरायनो थाखाय खाबु मोन्दों। आरो बिथांमोननि गोजोन इयुननि थाखाय जोङो जेब्लायबो इसोरनि सेराव आर'ज खालामो। दा दिनै नैबे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि फरायसाफोरानो जा बा जोंनि समाजनो मोनसे मेसेजखौ होनो थाखाय दिनै सिगांदों। गोबां समाव जोङो नुयो ससियेल मिडियानि गेजेरजोंआनो जा बा जोङो रायज्लायसोनाय जों खोनायो दिनै बर' मिडियामनि खोथा एबा बर' बिजोंनि खोथाखौ दिनै रायज्लायबाय थादों। बर' बिजोङाव जोंबो नायदों बर' बिजोंनि जे अबस्था थासारिखौ दिनै गुदि फरायसालिनिफ्राय लानानै आप टु माने हाइ स्कुलसिम जोङो नायबाय जे दाखालि बोसोरफोरनिफ्राय जिहेथु जोङो गुदि फरायसालिनिफ्राय हायार सेकेन्डारिसिम गोजौसिन फरायसालिसिम जोङो दिनै बर' बिजोंजों फरायनो थाखाय मोनसे सुबिदा खाबुखौ मोनबाय। दा बेबादि सम आरो थासारियावनो दिनै जों नुफैबाय जोंनि सरकारि गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि जे माने इनरलमेन्ट बेवहाय फरायनाय फरायसाफोरनि जे इनरलमेन्ट बियो बिराद स्पिडआव दिनै खम जाबोदों। बेबायदि एम इ स्कुलावबो बेनो सेम, हाइ स्कुलावबो बेनो सेम। आरो दिनै सरकारि स्कुलखौ बाद होथ'नानै प्राइभेट स्कुलनि खोथाखौ रायलायोब्लाबो दिनै माने जोंनि बर' बिजोंनि माने प्राइभेट फरायसालिफोरावबो दिनै फरायसानि जे अनजिमा बियो बिराद माने खमायबोदों। दा बेनिफ्राय जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा जों दिनै समाजाव मोनसे खामानि मावनो सुबिदा मोनदों हिसाबै स्कप मोनदों हिसाबै जोङो नुदों नोजोर बोदों गमामायैनो जोंनि जे माने बर' फरायसा एबा बर' गथ'फोरनि माने जे जोनोम जानाय बियो माने एसे खम जादों। आरो बेजोंनो लोगोसे दिनै गोबां जोंनि माने लेखा गोरों साननो हनो गोरों सुबुंफोरानो दिनै बेसेबांबा आन्दालन खालामनायनि गेजेरजों जोङो माने मुंख्लं जानायनि गेजेरजों रुंसारि जानायनि गेजेरजों माने जों जुजिनायनि गेजेरजों मोननाय बर' बिजोंनि सायावनो दिनै जोंनि समाजनि जोंनि जाथिनि माखासे गोरों गोरा बेक्तिफोरानो दिनै माने बिसास गैयै फोथायनाय गैयै बेबायदि मोनसे मानेखौ जोङो नुनो मोन्दों आरोखि। जायनि थाखाय दिनै बिथांमोना माने गाव गावनि गथ' गथायखौ इंराजि बिजों बा गुबुन गुबुन बिजोङाव बर' बिजोंखौ नेवसिनानै गुबुन बिजोङाव जोङो फरायहोनाय बे नोजोरखौ जोङो नुदों। दा बेनिफ्राय जोङो बेखौनो माने नुनो हायो जे बर' बिजोंनि जे थासारि बा बर' बिजोंनि अबस्थाया दिनै खुब मोजां नङा। दा गोबां मानसिया ससियेल मिडियायाव सावरायसोदों बा निउस मिडियायाव बुंसोलायदों दिनै सरकारखौ दाय होनो नागिरदों बबेबा सरकारि गुदि फरायसालि थैनायाव, बबेबा सरकारि माने एम इ स्कुला बबेबा गंसेजों बुजाब जानायाव बेबायदि माखासे दायफोरखौ होनायखौ नुनो मोन्दों। नाथाय प्रेक्टिकेलि दिनै जोंनि जाथिनि गेजेराव समाजनि गेजेरावनो जे जेंनाया समस्याया जोंनिफ्रायनो जे क्रियेट जादों बे जिनिसखौ जोङो नायगिरलायनो थाङाखै आरोखि। दा बे मोनसे जोंनि बिजोंनि अबस्था बा बिजोंनि बर' बिजोंनि मोनसे समस्या। आरो बेनिफ्राय एट दा सेम टाइम मा जाबाय दिनै जोंनि समाजाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै लाइमोनफोरखौ लानानै दिनै जोङो जोंनि जे समाजाव जे सोलिनाय जे एन्टि ससियेल एक्टिभिटिस समाज बेरेखा खामानिफोरा दिनै सानफा एफा जोङो बारायबाय थानायखौ नुदों। खुनु मोनसे थाद'नायनि सिमा गैया। दिनै समाजाव मोनसेनि उनाव मोनसे गोदान गोदान जेंनाफोर समस्याफोर नुजादों आरो उजिदों। दा बे समाजारि जेंनाफोरखौ जोङो सम मथे फोजोबलायनो हायैयाव दिनै गोदान गोदान समाजारि जेंना उजिदों। आरो बे समाजारि जेंनाफोराव मेक्सिमाम जोंनि लाइमोन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फरायसा फरायसुलिफोरा जोंनिया बिराद थाब आरोखि माने ग्रोब ग्रोब जोङो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जायनि थाखाय दिनै बै फरायसानि माने गावनि जिबन दानायनि बाथ्रा, न'खरनि बाथ्रा, जोंनि समाजनि बाथ्रा, जोंनि जाथिनि बाथ्रा, जोंनि रायजोनि बाथ्रा, जोंनि देशनि जे भबिसत जे माने थांखि मिजिं सिमांफोरा दिनै मोनसेनि उनाव मोनसे माने जोङो रानज्रिंलांनायखौ नुनो मोन्दों। दा बर' जाथिया दिनै जौगाफुनाय मोनसे जाथि, जोङो दावगाफुनाय मोनसे जाथि होननानै दिनै जोंखौ जोङो माने बुंनानै लानो थाखाय मोनसे परिबेसाव दिनै मोनफैदों। आरो बेराफारसेथिं दिनै जाय फरायसाफोरखौ लानानै जाय माने गथ' गथायखौ लानानै जोङो जाथि दानायनि सिमां नुदों, समाज दानायनि सिमां नुदों, न'खर दानायनि सिमां नुदों, बै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै माने समाज बेरेखा हाबा हुखायाव मेक्सिमाम बेबायदि बाहागो लाबायनि थानायनि थाखाय समाजा दिनै गाज्रि अबस्था।
जाथिनि थासारिया दिनै गुबुन मोनसे लामाजों थांनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेखायनो जोंनि दिथागिरिफोर, जोंनि फरायसाफोर, जोंनि मेलेमजिबिफोर, जोंनि रायजो राजाफोर, समाजनि गासैबो थाखोनि सुबुंफोरा दिनै जोङो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ मावनायनि अनगायैबो दिनै समाज दानायनि बा समाजनि नेमखान्थिफोरखौ गोख्रों खालामफिननायनि थाखाय खामानि मावनांगौनि बियो मोनसे राइट टाइम। आरो बे राइट टाइमाव जों जुदि खामानिखौ मावनो हायाब्ला जोङो टु माच लेट जागोन। आरो बे लेटआनो जों जाथियाव माने दावगानायनि सिरियाव जे गाखोनाय बेखौ जोंखौ बोख्लायगोन आरो जों हाखराव गोग्लैनो था बेबायदि मोनसे परिबेसाव जोङो थांगासिनो दङ। दा गतिके जोङो दिनै खावलायनो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिखौ लानानै जोङो बिराद सिरियास। आरो बर' जाथिनि गेजेरावबो जोङो दिनै जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला बा फरायसाफोरखौ लानानै जोङो बयनिख्रुइथ' माने सिरियास। गासैबो समाव गासैबो थासारियाव जोंनि फरायसाफोरनि, जोंनि इयुन जोलै सेंग्रा सिख्लाफोरनि जोङो गाहामखौ हास्थायो, मोजांखौ हास्थायो। बे सोलोंथाइ बिथिङावनो जा, केरियार दानायनि बेलायावनो जा, समाज बिथिङावनो जा, जायखिजाया बिथिङाव जाहाथे जोंनि फरायसा सेंग्रा सिख्लाफोरा माने इफेक्टिभ मोनसे मोजां मोनसे इनभारमेन्टआव थानानै माने खामानि मावनो थाखाय, एक्सारसाइस खालामनो थाखाय खाबु मोनो, बेबायदिखौ जोङो लुबैयो। दा बेखायनो जोंनि ससाइटिनि, जोंनि समाजनि गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ जोङो आखाइ खबजोबै खावलायहरदों जे गाव गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे जोङो नैबे फैबाय थानाय समाव मोजां रोखोमै जत्न लानानै, जोथोन लानानै बिसोरखौ मोनसे मोजां ट्रेकजों, मोजां मोनसे लामाजों जोङो लांनायनि थाखाय फिन खेनसे समायखिरा लानानै दिनै खामानि मावनायनि बयबो बेवहाय बाहागो लानांगौ, बयबो जाहाथे बाहाय बारसोमो। आङो बेखिनिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरनाय जाबाय।